जोंनि बे 2 नम्बर बाटासिपुरखौ माने गामिखौहाय अमा खिबारि माबामारि मोनामो जायगा होननानै गोबां मानसिफ्रा मुगैलाङो। नाथाय गिबियावनो खुलुमबाय। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो दुंब्रुदै गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनि जोंनि गामिनि नामा जाहैबाय 2 नम्बर बाटासिपुर। बे फुख्रिखौ नुदोंना रायजोफोर, बे फुख्रिखौ नुदोंना? बे फुख्रिया जाहैबाय जोंनि रायजोनि। बेवहाय ना हगारनाय दङ, माने गिदिर गिदिरानो जाबाय। बिनि नाखौहाय जोंना गामिनि रायजोफ्रा जयैहाय बोसोरावहाय मागो बा बैसागुफ्राव बोखांनानै जानाय जायो आरो ज'नो मोखां नायलायलाय राननाय जायो। बेयो जाहैबाय जोंनि रायजोनि फुख्रि। नैबे जाहैबाय जोंनि गामि। ओरैहाय सानजा थांबाय थायोब्ला नोंथांमोना सफाय दैमाखौ नुनो मोनगोन। जोंनि गामि जिंजोंहाय थांदों सफाय दैमाया, माने ओरैबायदि खुरलाजोबनानै गामिखौ ओरैबायदि माने खुरख'जोब्बाय। गोबां मानसिफोरा बे सफाय दैनि थाखाय गोबां खहा जाबाय। जोंनाबोथ' ओरैजाय साइडथिं बारनानैसोमोन, बिथिंजायहाय माने सफाय दैया खुरबाय नालाय ओरैजाय बारनानै थाफैनाय जाबाय। नैबे जाहैबाय आंनि अमा। दुखुनांथाव बाथ्रा, मैया आंना अमाया मासे फाननानै थैबाय, एकदम फानफ्रजोबनानै गोदोनायाव मेरायनानै देरखाबायमोन। नैबेबायदि जाबायमोन, माने मेरायनानै थैबाय। थैनो गोनांखौथ' रावबो हमथानो हाया नालाय, मानसियानो जा बा अमायानो जा जिउ गोनां बुस्थु ना, मा समाव मा जायो रावबो मिथिया। नायनायलाय नायबाय थादोंमोन, नायबाय थाब्लाबो दसे समावनो माने मेरायनानै थैबाय आरो मासे। बेलेगनिसोमोन, माने आदि लानायमोन। दायो दंबावो मानै। सोरबाफोर अमा आदि हरोबा हरनो हागोन, खाथि खालानिफोर दङब्ला लागोन आं। नोंथांमोना नुनो हाबाय, नैबे जाहैबाय सफाय दैमा। एकदम माने खुरलाजोबनाय, ओरैजाय गामिखौ खुरजोबबाय। गोबां मानसिफ्रा माने खहा जानांबाय बे दैमानि थाखाय। बेयो जाहैबाय सफाय दैमा। जोंनि बे 2 नम्बर बाटासिपुरखौ माने गामिखौहाय अमा खिबारि माबामारि मोनामो जायगा होननानै गोबां मानसिफ्रा मुगैलाङो। नाथाय मोजांसो जायगाया, जोंनि थाखायथ' जोबोद समायना जायगा। बे जायगाखौ माब्लाबाबो गारनानै थांनो हाया। मानो होनोब्ला बे जायगायावहाय ओरैबायदि सुबिदा दं, माने नोङो दखान होनाब्लाबो सोलिना जानो हायो, आरो नोङो बेफार फालांगि मावनानै सोलिनानै जानो हायो। मोनफ्रोमबो जायगाया गावनि थाखाय आंगो जाखायो। बेखौ नोंथांमोना बुजिनो नाजा। सोरनिबा जायगाखौ मुगैनो नाङा। मानो होनोब्ला जाय जायगायाव जाय मानसि सुबुङा थादों बिसोर मिथिगौना बे जायगाया माबायदि। बेनिखायनो नैबे जोंनि जायगायाबो, बे बाटासिपुराबो 2 नम्बर बाटासिपुर, जोंनि थाखाय जोबोद समायना आंगो। बे जायगाखौ आंथ' माब्लाबाबो गारनानै थांनो हाया। बेयावहाय जोंनि आइ आफामोना रायजो जाबोबाय। जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा बेयाव रायजो जानानै सोरबा बेनिफ्राय खारलांबाय, सोरबा दाबो दङ, सोरबा थैनानै थांबाय। आरो बे जायगायावनो दायो जोंनि गथ'फ्रा फरायनानै मेट्रिक आनजादाव मोजां मार्कस लाना नाम्बार लाना उथ्रिसारनो हादों। सेकेन्ड इयारफ्रावबो उथ्रिसारनो हादों। बिदिब्ला बे जायगाखौ बोरै गाज्रि होननो हागोन नोंथांमोना नायबावनो हागोन। नुनो हाबाय जोंनि 2 नं बाटासिपुर गामिखौहाय। आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, आरो चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। मानो होनोब्ला जोंनि गामिखौ बे 2 नम्बर बाटासिपुरखौ गोबां मानसिफोरा फैयो, बेवहाय अमा खिबारि होननानै गन्थं हमथेनानै थाङो, खुगा हमथेनानै थाङो। ससेल' जागोन भिडिअआ, बारा गोलाव जानाय नङा। नायबावबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। आरो जाय बिथांमोना मोजां मोनदों दिनैनि भिडिअखौ शेयार खालामदो, लाइक खालामदो, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै। जय बर' हारिनि गोजोन्थों।